लादो भिडिअ जोङो दा मोनफैबाय माने बोरायनि लोगोनि न'आव ओमफ्राय हाबैला आरोखि गारिहा लेथ्रानो ओमफ्राय फुगारबाय बेहा बिसोरखौ नेगासिनो जों लामायाव फैगासिनोबो बिसोरो नै बैनो नङा बै गारिखौनो दासो फुगारफैनो टाइम मोनबाय पारसेन्ट मोनजागोन 12% जोथोन लागासिनो लामायानो मोजांथार हाद्रि पाउडार गारिखौ नुलायलायला ना हाद्रि लामाखौ खेबहरनो बासो मिथिगोन ना नोंसोरबो खेबो लामायानो खैहां सासे मानसि दंमोन खैगोनसो ना लामाया बिसोरना मालाय क्लिन ना मालाय जा मोजां खालामो जाबाय फट'खौनो फैनो लादो आयौ दैया मोजांखौ बोरै बेयाव गाखोनानै लायनोसै सस्ते में दे रहे हैं सस्ते में ठीक है नुखाबाय आंल' नुवाखैमोनदां रावबो नुयै गैलामोन मबाइला गलांगोनहाय बाल आयौ मासि मोजां दैया जोङो दा फट' लाखांबाय बे हेंगिं ब्रिजआव ओमफ्राय दा थांसै अखा हानो नागिरबाय माने बोथोरा बारा मोजां नङा ओमफ्राय लामायाबो बारा मोजां नङा नालाय नैबे ससेयाव ओंखायनो दा ओंखारलांसै आरो जोङो दस्रायाव थांसैलाय टाउनाव थांसै एबाराव नै जोङो मा होनो हटेल बोरैबा हटेल सेलसेयाव फैदों मा मोनजायो जानोसै एसे भुटाननि आइटेम्सफोर जानोसै माने ओइ गिलायलाङोलां आंनावलाय माबे सैमा ना मा बियो भुटाननि सैमा थारमाने नै सैमाया माबायदि महरनि होसोलाबाया खोमा हनै आं गिबाय नै बोरैबा ने गिथावथाव महराबो
भुटाननि मार्केट नो गासिबो मैगं बाजार गोजा मैगं जों लाबायनाय मुला ओमफ्राय आलु लाइ ओमफ्राय बान्दा कफि लादों दा बान्दा कफि अखाबो हागासिनो